गाहाय आलासि डॉक्टर बारहुंखा मोसाहारि एचओडी फिलसफियार मानगोनां सारखौ बरेन्द्र बसुमतारी बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय गुरै खावलायबाय। आखाइ खबनाय रायजोफोर जोबोद साबायखर आरो जोबोद गोजोननाय मोनदों आरो लोगोसे बिथांनिनो मेसेज नामानिबो फैयाखिसै। बिथांनिनो आइजो मानगोनां मुसिमा नामा गोसोआव गैया, बिथांनोबो गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय जोंनिनो दुलाराय गुदि बाथौ आफादनि लोगो स्पिकार सारखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायबाय। देखि गोजोननाय थाबाय। लोगोसे बे समाव दङ जा हेमन्त मुसाहारि मानगोनां बिथांनो जोंनिनो सावरायगिरि हिसाबै नुजाफैनो हानाय सौरेन्द्र फ्लागाव मानगोनां बिनिसर बसुमतारी बोसोनगिरि क'क्राझार जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफाद मानगोनां सारखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायबाय। गोजोननाय थाबाय। आरो लोगोसे बिनिनो मेसेज बा जरना मोसाहारि बिथांनोबो मानगोनां जोंनि क'क्राझार जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि आफादगिरि मानगोनां मन्टुराम नार्जारि सारखौ बरायनो थाखाय गुरै खावलायबाय। लोगोसे अन्नानै सानैसो आवगायबोदो आङो गुरै खावलायदों। मानगोनां क'क्राझार जिल्लानि लोगो आफादगिरि लोगोसे केप बसुमतारी गामि 2 नं सलजरा मानगोनां बिथांनो जोंनि क'क्राझार जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि लोगो आफादगिरि मुसे रिंखां बसुमतारीखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं गुरै खावलायबाय। राकेब बसुमतारी गोजोननाय थाबाय। लोगोसे बिनिनो मेसेज मेसेज सफैयाखै। बिनि उनाव दङ जोंहा जहलाल औवारी गामि थुरिबारि बिथांनो जोंनिनो माइनावदुखा दुलाराय गुदि बाथौ आफादनि बोसोनगिरि लोगोसे जायनारि गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि मानगोनां सारखौ गांसे आर'नाइजों बरायनो गुरै खावलायबाय। आखाइ खबना होनांगौ रायजोफोर। लोगोसे नेहाथारि मुसिमा बैजयन्ती बसुमतारीखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आङो आफादनि जानाय गुरै खावलायबाय। जोबोद साबायखर। बे समाव आङो मोनसे स्ल'गान होनो सानदों। रायजो राजाफ्रा बयबो जाहाथे हेफाजाब होयो। जय आफा बोराइ बाथौनि, जय आफा बोराइ बाथौनि, जय आफा बोराइ बाथौनि। गोजोन्थों। बे बरायनाय हाबाफारिखौ गामि जाफुंसार होनायनि थाखाय आङो मानगोनां सारमोन आरो रायजो राजा साफ्रोमनोबो आफादनि जानानै गाहाम हामलायनाय थाबाय। गोजोन्थों।